खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। नै जोंहा वाटारमेलन लाबोदों दिनै। जोंहा फिसाला आंदों बैयाव बिफां साहायाव जनानै जानोसै आरोना। माने गरम बोथोर मोनफैबाय नालाय गुसु गुसु जानो लुगैयो लोंनो लुगैयो। दा जोंहा नै वाटारमेलन बायना लाबोबाय। दा जोङो बे बिफां साहायाव जिरायनानै जानोसै आरोना। नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि जानाय भिडिअखौ दै। बैसागो मोनबायना लोगोफोर, बैसागो मोनबाय। नैयाव जि जिरायनो मोजांखा बिफां साहायाव। जों ज' जिरायखायो, सैमा मानसि मालाबा बोरमाफ्राबो जिरायफैयो। नोरै गिदिंनानै गोलैगोन। सैमाफोरा फैबायनो हनै सैमाफोरा मुन' खारबो मुन' खारबो फै हनै जों फैबानो फैजोबखायो। मुन' ज'दो वाटारमेलन जानोसै जमानो वाटारमेलन जानोसै ज'। दोनथ'नोसै वाटारमेलन हाखावनोसै बाराव। इयाव दोनसै ना होमबा? नो भिडिअ खालामनो इदिट खालामगोन आङो। दे अन खालामबाय आं। खावनैल' खालामनांगोन ओमफ्राय मानो साम'स लाबदिया? निलाय नुवाखै? वाटारमेलनखौ जोंहा फिसालाया खावसे जाखागोननो, ओमफ्राय खावसे होनोसै आं आरो सिथासे जानोसै। फायो वाटारमेलन जानो। जोंहा बिखुनजोआबो जमा जानोसै आरोना दिनै। वाटारमेलन टें गोजा। केमेरामेना मा सारो बादुला सारा होमबा? आब' साम'सा र' नै बेखौ माबा खालामनाङो आबै दांगो जानो। बेसेबां लानाय दाम जानो दां दा? बेसेबां लादोंमोनलै आफा? 70 केजिसे? 2 केजि। 2 केजिनो 2 केजि। दोनसै र'ले मानसि आरो आंखौ नुदोंना नुवाखै? नुदोंलै। नायलाय लोगोफोर आंनि फिसाला केमेरामेनाव अयथासार बादुला। दे जाबाय दे दोनदो। सामसथ' जालायलायबाय आंनिया फिसालायानो गोजा। एसे नायहर गोदै आबा गोजा। नोंथ' जायाना गोजाया मैगं थाइसे गैयालै। खाम मोनजादोंना मोनजायाखै बिसोरो? जोंथ' जायाखैनो स्कुलनिफ्राय फैनानै। जिरायना जानोसै माया जानोसै लोगोफोर लुगैनाङा दे। गोदैसो माने गोदै। मेंगानाय मोनखायो ने थान्दानो मोजां ज' बेखिनियाव जनो हाया होमबा? दिनै बारा जागोन नामा नोंखि जाबा? जानाय नङा दे। जोंहा वाटारमेलन जाबाय थानायावनो आलासि फैना होबाय आरोना। दा आङो साहा फुदुंना होखांबाय। बेनिफ्राय आलासिफोरखौ भिडिअ लानाय जायासै, मानो होनबा गासैनि गोसोआबो समान नङाना। दा आङो बिसोरखौ साहा फुदुंना होखांनानै दा आंहा नै फिसालानो साहा लाना फैबाय बाथियाव बाथिसे। बिराद साहा लोंनो हायो जोंहा फिसालाया, बयबो जायो आरो। ओमफ्राय मेरिगल्ड बिस्कुट। मुनु बिसोरोथ' आंखौ नुबानो माबायदि खालामो नुवाखै? मुनु नाहरलाय टेनटेने साहा माले बिसोरो आंखौनो नेबाय थायो। आङो बे जायगाथिं बिराद थानो गाहाम मोनो आरो गुसुनो सुखु गोजोन मोनखाङो। नै आबा साहा लोंदो। नायले मा गेम गेलेनो हायो बियो। आंनि मुनुआ जागोन आबा साहाखौ लोंग्रो।
इखो जाला जागोन आं जाला आङो दानि वाटारमेलनखौ जाफ्रामफ्राम खालामनानै खारलांनो गोनां जाबाय साहा फुदुंनो ओमफ्राय दा जालायनोसै आरो जि गोदैखा ओमफ्राय माने दोनथ'नानै जानायखाय माने अहानाय मोनखांलायदो होमबाबो जानोसै मा बायनायसो नालाय दे लोगोफोर दोनथ'लायनोसै आरो मबाइल माबाखौ भिडिअखौ वाटारमेलन जाफ्रामफ्रामनो साहा फुदुंना हैनांबाय ओमफ्राय दा आंहानि फिसाज्लाया जि खावसे खालाय लानानै जालानो बेखौनो जानोसै आङो बिनि फागोखौनो मबाइल हरनोबो खस्थ' जायो बोरमा दै दौना फैबाय सैमाफोरा ओइनैले बाबा सैमाफोरा साहाखौ लोंग्रानि दाबा ओइनै सैमाफोरा बिस्कुटखौ रानना हो ओइ आलासिमोन माबानि फलाबारिनि दोनथ'नोसै दे नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम गाहाम मोनदोंबाबो हामा मोनदोंबाबो कमेन्ट खालाम दे